हाइनो हाइ बेलायवानामा सिनचाके दामचरा तो खेदाचरा थांगमानि सान्तिपुरनि जायजरो 12 चाका मालखुं सिमेन्ट 500 बेग तुये लाइना नाइफुरो ओ जायजर बाई मालखुं कलाई थांखा कक्तमानि बिसिंति सावै मानखा ओ जायजरनि लुट केपासिटी 8 टन दंमोनि फियाबा 25 टन पजा तिजाकनि बागैनो बायना नांखा हनै सावै खनेरका ओ पातिमा थायो कांचनपुर सब डिविजनल पीडब्ल्यूडी डिपार्टमेन्टनि इंजिनियर थांगै तामो सागा खनायनायदि सिनि नोटिस त्रिपुरानि मंगफ्लिवो। अच्छा सर तिमी बो दामचरा खेदाचरा लामा थामो या फेबै थामो नते माजो थायो एमने दामचरा तो खेदाचरा लामा काइसे सिनि बेलिब्रिज दङ बेलिब्रिज सान्दिपुर जों खोनाखा जे 7:30 दिगेयाव बेलिब्रिज बायखाने खोनाखा आरो बेलिब्रिज तो एमने तो पाइमो खारन नंगाय मेन गाय ओभरलोड गारिनि रुट सिनि बेलिब्रिज रुट केपासिटी दंमोन नंगाय आरएमटी किन्तु बन गारि तो लोड नियर अबाउट 20 रक दंनाय 20 एम रक सो अमन बागै गारि बायखाना बेलिब्रिज बायखाना बरं ड्राइभार सिए जे अरो लोड हेफाजाब दङ कसनबोर दङ आरो कसनबोर बर्तन नाको ताक तो बाइजाक सम ताक तिखला में दङ किन्तु कसनबोर दङ साबुनि कक माइके लाई थाङा साबुन अमो तो सकुन परमिशन दिया परमिशन के बोलिया सो अलरेडी कसनबोर जाक जेहेतु परमिशन सुदु आरएमटी नि बगैनो जदिन ओभार हाका अमो तो सिनथाने को फाइमा इंगे जे स्कुल टांगनाय कन्स्ट्रक्शन चले तो इंजिनियर बरकनो पार खाइदिन सामके बरक साका कुनो इंजिनियर बोलते बंग इंजिनियर भाके रे माना तो परमिशन तो सके कुसन बोथे बोना तो बरो ग्रुप खाते अमन तो बंग थांलाय संनानि किसान तो प्रॉब्लेम दङ कि अबनो बाहाय कि सल्युशन फाइन अमो ताक सल्युशन के संगा टेम्पररी लामा कासे सामनाय हिम पाइप रोय कासे लामा सामनाय टेम्पररी आर ओ बेलिब्रिज तो रिप्लेस खाय बेलिब्रिज जों खाय कोइ दिन बिसं जेसो मानसो जों तारतरे खाय बागै साइज खाय दंता पब्लिक रो सुबिदा खालामनो लामा सुबिदा जों नायसिन बेलिब्रिज सामनाय लगे लगे न ह ता टेम्पररी बागै जों एकटा लामा खाय दङ माने कासे काचा लामा खाय दंता हिम पाइप रोय जाते बर गारि जों खामानाय मत खाय पीडब्ल्यूडी आरएनबी दामचरा सब डिविजन आन मुंग दिरि जे दङ जुल इंजिनियर।